दायोहाय आङो दै जिङाव फैबाय सागोरावहाय दा बेलासिनि नैबे दै जिङाव थानानै बे सागोरावहाय गासिखौबो फिन खेबसे भिडिअनि गेजेरजों गासिखौबो बरायनाय थाबाय वेलकाम आरो आसा खालामो नोंथांमोना बयबो नैबे भिडिअआवहाय नायनानै इन्टारेस्ट लायो आरो जोंबो इन्टारेस्ट खालामसै आरो आं दुगैनो फैदों बेवहाय नायनो हागोन आरो नोंथांमोन नायदो Ito dong, aduh, nami benar. Gem, bukan kayu. Nih, finish lagi nih. Finish lagi. Nih. बिराद मोजां आरोना दुगैसै थांनानै नांथाब 4 मिनिट नायदो बिराद मोजां बिराद गिदिर बावसो दिगानिफ्रायबो साबसिन बावसो बहाय गिदिरा दैया बिराद गोबाब खालामसोना संख्रि